gosok ganbay deh. Wow, kunia. Wow, jengkel munia. Gosok ganbay deh. Wow, jengkel muni nih gosoknya moजांथार ना? Wow, moजांथार jengkel muni nih gosoknya. Asan gandeng. Asan gandeng na? Oमफ्राय मा गानबावदों? हले मा दंबावो? जोंखामनि फैदो आन्दो गेलेनो लिंहरदो। मोनायावलाय दोनथ'नानै सिखारनोनो बाबाय दिनै उन्दुगासिनो नै गाबोन समफोर फिसाजोनि स्कुल खुलिबाथाय उन्दुनो मोनखाला फुङावनो सिखारथारनोसै दामानि थाबबो उन्दुनाय जाया नालाय सिखारनोनो बायो उफाय गैया सिखारनांसिगोन 7था जाबाय बिदि उन्दुबाथाय ओरैनो बेमारसो जाखाबावो आहा दामानि वाकिंबो गैया योगाबो गैया जानानै दंथारो थांसैलाय नै आलासिफ्रा लिला लानानै आलासिफ्रा थांजोबसिगोन दिनै ओमफ्राय नै जोंना जोंखोलमनिया थांसै दिनै थांबावा खिन्थु आबै थागाबालियावसो थाहैगोन जोंखोला आबौआ थागाबालियाव थाहैसै जोंखोला दिनै आबै थागाबालियाव थाहैसै ना दिनै थागाबालिया बेयाव ज' थांसैलाय थांसे आबै थागाबालियाव औ होनदो नोंनि आबै गंसिगावालाय आबै गंसिगावा गाबोन फैसिगावा न'आव थांसै औ नुबाय मालाय खोनासंनानै खिन्थाराबा जाया गाव मिथिलाबा न'आव थांसैनो दैया रानलायबाय नै दाख्लि जि देरदोंमोन जोंना गौरां दैसाया ना जोंना गौरां दैसाया थायो हनै मालाय पिकनिक जादों जानुवारि डिसेम्बर फाइनेलि नै न'आव सफैलायबाय गामिनि न'आव एसे फुजा होनो नागिरदों आङो दिनै बिस्थिबारबो नालाय ओमफ्राय फिसाजोनाबो स्कुल खुलिनोसै नालाय ओंखायनो दिनै हरसे थानो फैखालायबाय जोङो ओमफ्राय माखासेफ्रा थांबाय बिनानावमोनहा आइमोनाव थांबाय रावबो गैया नै न' नेग्राया जोंना सेलेल' दङ मालायनियाव नेगासिनो नैबे माबे सेले माइ नै फुजाबो होखांबाय माबाय ओंखामबो जानोसै दा स्रां मोजां मोनो फुजा होबा बाथौ अरथाबा गोसोफोरखौ सान्थि मोनो आरो स्रांनो जोंना बाथौआ आफा आइलों आफा गनेश दा नैबे भिडिअआ अखानायै फुंनिसो जाफिनलायबाय आंना नै जोंहा दिनै अंगनबादिनि माबाखौनो मोननायखौ मा होनो बिदिखौ सुजि बायदिखौ नै दैनि सिथाव बायदि एवनानै जानो नागिरदों एसे नै बेबायदि बानायदों गुरला बिदि एवना जासाबसैलाय माबायदि जायो आदानि जायोना माबा नङा मोनसे खालामनानैथ' जानांगोन बेखौ बिदि जा साइज नुखाबायलै आजा दावदै मोनजानोसै नै मोनजानोसै नैथिं लाल साहा माखासे गाइखेर साहा लोंबाय लोंखांबाय लाल साहा जाबाय लाल साहायाबो फिसाफ्रा माखासे सिखाराखै नालाय दासो सुरु खालामदों नै बेबायदि बानायबाय दैनि सिथाव बायदि वाव कालारा जा मोजां फैखाबाय नै टेस्टिनो
अखाफोर जानोसै नै जोंहा अखाफोर मर्निं ब्रेकफास्ट जानाय जोंना अखाफोर दिनै बेखौ जानोसै जा गोथाव जाखादों नै नोंथांमोनाबो बेबायदि सोरबाफोर जाफेराखैबा अंगनबादिनि मोननाय बै सुजि बायदि पेकेटखौ दै होनानै सिनि होनानै दसे गोबाव सोमहाबनानै दोननानै बेबायदि दैनि सिथाव बायदि सावनानै जा बिराद गोथाव जायो सिनि लगायनांगोन आरो गोदै खम नालाय सिनि एसे संख्रि एसे लगायनांगोन ओमफ्राय थाव एसे होदो दैनि सिथाव सावनाय बायदि सावनानै जादो बिराद गोथाव जायो गुरैनो नागालेण्ड फिथाइ ना नै नै नागालेण्ड फिथाइ नै सुगाराव जाजांगौ जाहैदों बेखौ सुगार गोनांफ्रा ओमफ्राय प्रेसार गोनांफ्रा थिग जायोनो माने नर्मेलाव थायो आरो थिग जायाबाबो नर्मेलाव थायो जानांगौनो सोरबा नुफेराखै नामा नै नागालेण्ड फिथाइ अर्डार खालामदो नांगौबा थाइसेयाव 10 थाखा एसे बारा हरजागोन लाङोबा नै नागालेण्ड फिथाइ नागालेण्ड फिथाइ माबा हाथायाव फाननायाव बायनानै लांदों बे फिथाइखौ नांगौ लांगोन आरो माबा आफदनिया खिथाफैबाय आरो बे लथारमा औ बे मैगं समायबाय आजाखौ समायबाय देलायबायना टाउनावसो थांनो नागिरदों लेबार कार्ड आजौ जोंहाबो बानायनांगौहाय लेबार कार्डखौ समायबाय आनै समायबाय जोंहाबो देनां थाबायनांगौना उन्दैफोरनि गंगोनांलाय समायबाय गोदान गानबाय नानै गोदान गानबाय आजाया गोदान गानबाय थालिर मैखुन एवजानोसै जोंहा नै थालिर मैखुन आइरन जगायनानै लानोसै जोगोनारबो हाखांबाय जोगोनारजों अमा ओमफ्रायसो नै मैखुन थालिर संनाय खावनायनि टाइम जालायबाय नै थालिर मैखुन एवनाय दिनैनि थालिर मैखुनखौ रुवाखै एसे खाथोबाबो ओरैनो जागोन होननानै ओरैनो एवबाय आङो थालिर मैखुननि भाजा ओमफ्राय नै बिथिं दङ आंनि मिरामिस जोगोनार बाथोन माखासेफ्रा अमा बेदरजोंसो जागोन नालाय आंना बाथोन जानोसै आंहा मिरामिस नालाय फिसा बेनो जाबाय आयौ माथो रानबायबो जोगोनारजों अमा दसेनो मोनोबाल जों जेननायावल' एसे टाइम लायो बेलाय जा मोजां जाबायना गोदौनायजों गुब्रुनाय अरावसो गोथाव जायो ओंख्रि जोगोनार अमा टेस्टि नुबाय नायहरदो मालाय सेलेना नुबाय आलदा एक्सट्रा बावसो सेलेना गैया गन्थुथ्रिखौ नुजादो दहाय बावदोंसो एसे थिग जादोंथ' अमा गन्थुथ्रिजों जोंना सेलेना एसे डाउनाव फैबाय नालाय ओंखायनो बेमारा एसे डाउनाव फैबाय ओंखायनो जाबावनो नागिरबाय नै जोंना सेलेया अमा गन्थुथ्रि एवजानोसैलाय जोंना फाग्लि नंमारगौ सोरबा मोनथियाखैबा नोंथांमोनहाबो थाबैनो बायै लाखानानै जाखादोसो अमा गन्थुथ्रि जाबासो गन्थंनि थै गनाया हामोनो जोंना हामबाय नै एक्ट्रिसना हेलेन उरनाय रानिना होनबाय उरनाय रानि बायदि नुलायथारदों जोंना माबायाव खावलायाव मा होनो खखाबाव सबाय बिमा दंसोलायो सेम नुखायो सिले होननाय उरनाय रानि बायदि नुलायथारदों आयौ ओरैबायदि सफारि थायदोंलाय नै जोंना सफारि हानजानोसै मोननानै सिरिजोब्बाय लुनदान सफारियानो ओमफ्राय सिंनिखौसो फांसेखौ जायगंखांनि बायबो दङ जिनो फिथाइ सामथायालाय ग्रोब दंथारो जोंनाबो सिरिजोब्बाय बेखौनो जानोसै बिदि गोरायासो गोथाव जायोहाय गिदिर दंथारो
बिदिबो गानो